सिखारग्रोबा नामाबा मम' जालाबायबाय नै नों मम' जायो ए मम' मोनजायाथ' नोङो हामा नाहरलाय ओरै नाहरलाय नै नों बेबिसो ना मम' जानो हामा ना मम' जायो नोङो देट नायनि गुड मर्निं होनलाय नै गुड मर्निं होनलाय दे ओरै आयौ मा थांनोसै मम' जानो ए नोङो दिनै एकथायावबो खेबसे खिबाय आरो नै बेरेफुंजानि खिखांबाय बिसिनायाव लाबोफिननायसै आङो औ ओंखारसै नोङो ओंखारसै आयु ओंखारथारसै र' गोलैयो हरदो आंनो स्पेका हरलाय आंनो स्पेका हर र' नेथ'दो आंखौ नेथ' दे उन्दुनानै नेथ' औ दसे नेथ' औ आंखौ बोदैखौ मानो नांगौ र' ओंखारसै हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोननि सेराव आरोबाव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय आं बेरेफुंजानि होमबा नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ नायलांबाय थाबानो जाबाय दिनै जाहैबाय जोंहा ओंखाम गोरलै नोंथांमोनाबो नायलांबाय थादो दिनैनि ब्लगखौ होनबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै आयै नै बेरेफुंजानि सिखारग्रोमोना बिमादैखौ नागिरगासिनो बेलाय बिमादैखौ नागिरगासिनो मादै गैया हनै बेयाव थायो नालाय बे रुमाव थायो नालाय बेयाव नागिरखोमागासिनो ओमफ्राय नै थाखोमाफ्लालाबायगासिनो मा खालामनो मा मानो बिमादैखौ नागिरनाय बेरेफुंजानि बिसिनानिफ्राय सिखारनानै जेरावबो थाङा दाबोनो बिमादै उन्दुग्रा खाथिजों नायफैगासिनो मादै गैयाथ' फैदो औ नम' होनग्रासो बेयो नम' होनग्रा दाखालाम हामा नम' होननांगौ नै आवगोलहाय बियो नैबे गुफुर जानानै थानाया नैबे इनभार्टारानो बेयाव इनभार्टारनि बेटारि बे आलदा गोदानसो आरोना ओमफ्राय बे इनभार्टारानो माबा सारअन्थाइ गावनानै बेरफुदों आरोना ओमफ्राय नैबे सेस एसिड गोलैजोबनाय बे रुमाव रावबो थाया ओमफ्राय नै रावबो थायैखायसो सेस बेरफ्रावलांजोबखादों ओरैजोंहाय गैया फैदो थांसै थ' आबै लेंहरबाय इस जा जाफ्लायो गावखौ होसोदोंसो जेन बिमादैया बेबायदि दा लोगोफोर नै जोंनाहाय ओंखाम गोरलैनि थाखायहाय नियम बादियै मा खालामनो नागिरबाय माने आवाज सावनानै लानोसै आरोना दाबो आं दुगैयाखै खिन्थु आङो होनो मोनगोन ना मोना आङो मोनथिथ'वा आङो फैखाबाय पुरहिताहाय पुरहित फैखाबाय नालाय दा आङो दुगैनानै लानोसै दासो माने फिसालाखौहाय ओंखाम जाखांहोदों फुंनि ओमफ्राय बेयावनो लेट जाबाय आरोना आङो दुगैनो मोनाखै ओमफ्राय बाबा मोनायमोन होननो नागिरबाय ओमफ्राय बाबायाबो एसे उसुबिदा जानानै दं सिङाव अरखेनानै थादों दा सावनो हागोन ना हाया मिथिला आङो दा नायनोसै ओमफ्राय आंबो दुगैनानै लाग्रोसै आरोना हाखु दाखुनो नै गावहासो सिगां आबौ जिरायग्रासो बेयाव गावहासो सिगां जिरायग्रोखाबाय जुथा खुनांगौ ओमफ्राय नोंहाबो जिरायनो हायो सेराव जिरायनोसै रेडि जाखांबाय आङो नै दुगैखांबाय लोबखांनो ओमफ्रायहाय जायखिजाया जालाबायबाय आरोना जायखिजाया सावनोसै बयबो रेडि जाजोब्बाय होमबा दा बेसेबां हेन्डेल खालामनो हायो फिसालाखौ नायनोसै ओमफ्राय आङो सावनानै लायग्रोसै आरोना दा थानोसै जायखिजाया थानायसै बेसेबां गोबाव थानो हायो थानायसै थुदों नायगोन दाना गेलेलागासिनो हारसिङै नुबाय थांलाय फैलाय ओजों बैयावहाय सावगासिनो हनै बोदैजों रायलायहरसै बिमादैल' गोसोखांगासिनो दिनै बिमादैल' गोसोखांगासिनो र' दे फन हरसै दे बोदैनो नम' होनबाय आबौखौबो होनबाय दे नम' होनदो नै जोब्बाय नम' होनदो दे औ नै दासो ब्रेकफास्टनि रेडि खालामनो नागिरदों आङो 11:30 जाबाय सिरा बियो ओमफ्राय नै पनिर एसे होनोसै पनिर दं नालाय दिनै जानांगौआ बेनो आंना नै लोगोफोर जाबायबो नै आंना माबाया ब्रेकफास्टआ माबाजों पनिरजों माबाजों सिराजों एवनाय आरोना बियो बेबायदिनो एवनानै जायो आङो जायखिजाया दावदैजोंबाबो बेजोंबाबो जायखिजाया आरो मा मैगं मैला होनानैबो संनानै जायो आरोना आङो ओइ नै खुवा जाजोब्बाय संनाय औ लोगोफोर जायफोर स्पेक गानो मोनसे खोथा
आङोथ' साननै सानथामसोल' बेबायदि जेनेबा बै स्पेकजों फुगारग्रा मोनफायोना ओमफ्राय बेजों फुगारो आरोना नायदो माबायदि माबा जानानै थायो ओमफ्राय साननैसोल' जि अनफ्लागोन बेबायदिजों फुगारलायगोन जेरावखि माबाया गैयाबाबो नागिर अफाय दोनफ्लांदोंबाबो नागिर माबालायगोन आरोना फुगारलायगोन ओमफ्राय साननैनि उनावनो गस्लाजों फुगारला जायो दे मानिलांबायसो जा गगा मोनदोंहाय लोगोफोर आङो दहाय गुसु मोननानै जा गगा मोनदों जोंहाथ' माबानि मा होनो दिनै ओंखाम गोरलैनि आवाथि सावबाय नङा होमबा दा दिनैथ' नै आंहा निरामिससो जाहैबाय दा मारै जागोन नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांबाय थागोन आङो ओमफ्राय जोंना ओंखाम गोरलैया मा माइरं गोरलैनि आवाथि सावनाया बेबायदि आवाथि सावनायल' जायो आरोना माने जायो जानाया ओमफ्राय जायखिजाया माला जानाय जायो बिदिसो आरोना ओमफ्राय जायखिजाया बावनानै दोनग्रोखाबाय जाहैबाय नियम मथे खालामनानै दोनग्रोखाबाय ओमफ्रायहाय जेब्लानाखि जाया बेबायदिसो जानाय जायो आरोना जोंनाहाय ओमफ्राय मा होनो माने दिनै निरामिसबो ओंखायनो ओंखाम गोरलै होनबाथ' बयनाबो मा जानाय लोंनाय एकदम बेदर बेलाना बेदरजों मेरला जायो नङा होमबा खिन्थु दिनैथ' आं जाया जाहैबाय नालाय दा बिसोरबो बेखायनो निरामिस जायाबाबो दिनै बिसोरो ना जागोन थेवबो बिदि ओंखाम गोरलैनि बायदि बिदि बयनिबो बायदि आलदानि बायदि माने गिदिर बिदि ना बेदर जानाय जानाय नंला आरोना ओमफ्राय जायखिजाया दा मा जागोन आङो नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांगोन जोंना माइरं गोरलैखौबो बांद्राय जानो सुखुलाया ओमफ्राय जागोन जायखिजाया मालाबा बिदिनो फिथा सिथाव लारु बेबायदि जालाबायनाय जायो नालाय ओंखायनो बावनानै दोनग्रोखाबाय आरोना ओमफ्रायहाय जायखिजाया माइरं गोरलैखौबो जागोन गाबोनफोर जागोन आरोना गाबोन निरामिस गैया नालाय आहा गाबोन बेदरजों जागोन आरोना ओंखायनो दिनै जाथ'ला दिनै निरामिसखाय ओमफ्रायहाय जायखिजाया बावनानै दोनखाबाय ओमफ्राय मा होननो नागिरदोंमोनलाय आङो माइरं गोरलैखौ माने बांद्राय जानो सुखुलाया बयबो जोंनियाहाय ओमफ्राय बोरायबासो जानो सुखुयो आरोना गोथाव मोनो दा बेखायनो सामफ्रामबो जानाय जाया जोंना ओंखाम गोरलैबाबो ओमफ्राय बिदि सानसे जागोन आरोना जायखिजाया ओमफ्राय नै फिसालाया गाबलागासिनो आं बेखौ जागोननानै लानोसै थाबनो ओमफ्राय दा नुजाफैफिनबावनोसैलाय आङो थमब्लेटनो नोंथांमोनजों गाबदों नोङो मेमब्रां जाबाय ओइदे होननानै गाबदों ओंखारखायोसै बे आयै 2000 years later लोगोफोर 3 घन्टानि उनाव दासो नोंथांमोनजों नुजाफैफिननो हालायबाय आङो थारमाने फिसाला नुदोंमोन नालाय बेखौ फुथुगोरनानैहाय दासो नै 3ता जालायनोसै ओमफ्रायसो लान्च बानायनो नागिरदों आङो लान्चनि रेडि खालामनो नागिरदों माखासेफोरा जाखांबाय आरोना आं जायाखै बिस्रा आमिस दंखायोमोन नालाय बेखौ जाबाय ओमफ्राय आंहा निरामिसनि बानायनांगौ दङ बेखायनो नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामलांसै होननानै सानलायबाय आङो दिनै आलादा मोनसे निरामिसनि आइटेम बानायनोसैलाय जेरावहाय आङो दिनैहाय माबाबो होनाय नङा आरोना सामब्राम गुफुर सामब्रामबो जेबो गैयै बिदि खालामगोन आरोना पुरा निरामिस खालामगोन नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय दिनैनि भेज थालिखौहाय थ' ओंखाम गोरलैयावहाय आङो मा ओंख्रि जागोन दिनैहाय नायलांदो होमबा दे दहाय दसे सिगांनो मुसुर दालिखौ सोमनानै दोनखादों ओमफ्राय बेखौ दा ग्राइन्ड खालामनानै लाग्रोसै दे नायलांबाय थादो नोंथांमोना आं मारै खालामगोन ओमफ्राय आङो पनिरबो जानो सानदोंमोन पनिरखौ आङो दा मारै खालामगोन बेखौ आङो जेबो साननोनो हायासै बेखायनो आङो दा बेयावनो मा खालामगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे
ओमफ्राय गेजेर गेजेर नै भिडिअ बानायनायाव फैग्रा बेबो सासे दङ ना बाजाबाय बियो दसे ओमफ्रायहाय दसे बेखौ लांखारनांबाय आरो फैफिनलायबाय नै बेना गेलेग्राया गोदोनि बेयावनोसै गेलेनाया बेना ना बिराद मजा ओरैबायदि टेस्टि जाखांबाय आङो रेसिपिया नोंथांमोनाबो ट्राइ खालामनायबानो जाबाय भेज पियर भेज बेयावहाय जुदि नोंथांमोना होनो गोसोबा होनोबो हाबाय जेनेबा सामब्राम गुफुरखौबो ओंख्रियाव होनो हाबाय ओमफ्रायहाय सामब्रामखौबो लगायनानै होनो हाबाय जायखिजाया गोसो आरोना मा रोखोमनि जानो नोंथांमोनाबो ट्राइ खालामनो हागोन ट्राइ खालामनायबानो जाबाय ओरैबायदि गोथावखा टेस्टिखा ओंखाम गोरलैयानो नङामोन खालि बावबायल' आरोना फुजाल' होबाय ओमफ्रायहाय ओंखाम गोरलैखौनो जानाय जायासै गाबोनसो जागोन दिनै आंहा निरामिस नालाय रावबो जायासै आरोना बेखायनो ओमफ्रायहाय दिनैहाय लोगोफोर आङो नेगासिनोमोन दिनैहाय वाइफाइ बानायफैगोन होननानैहाय ओमफ्रायहाय जालायबाय दिनै फैलालायनो खेबसेयैनो टुइसडेआवसो फैनोसैलाय थ' नेनांसिगोनलाय आरो साननै सानथामसोनि उनावसो फैसिगोनलाय आरो ओमफ्रायहाय जायखौ सिगाङाव लेंहरदोंमोन बेथ' खबरानो गैफिनला जाहैबाय ओमफ्राय उनावहाय नै दिनैहायसो आरोबाव दस्राखौहाय बुंहरबावबाय ओमफ्राय बियो साननै सानथामनि उनावहाय फैसिगोन आरोना थ' बेखौ नेगासिनो नै आंहा भिडिअबो आपल'ड खालामनांगौ जाहैबाय सानफ्रामबो बाबायाबो सिनस्रि गया जानानै दङ दा माजों थांनो आङो टट'जोंसो थांनानैहाय खालामहैनांसिगोनलाय आरोना दा आङो नै रेडि जाफिनसै थांनोसै होमबा बेखिनियावनो दोनथ'सै लोगोफोर आङो दिनैनि ब्लगखौहाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं